हामबाय दिनै ससियेल मिडियानि अनगायै आं कायसा लाइभआव फायनानै नांखा तामनि माले आं दिनै आसमसा कायसा ससियेल मिडियाआव नुखा कक नक बारहैनानै आसु दिनै तो आं नुगै माया बाट दिनै आंनि दल रक आंनि लगे संरक सावैने आं नुखा नायनाय माले तामनि माले आंनि बुमुय कायसा फेक निउज बा अपप्रचार खायजाखा तामैनि खायजाखा हिमालय ककनबार शान्तिर बाजार तिप्रा मथानि नेता कनकन मुरासिं नग बिहिक ताई खरंनै साजुक तङैबो कबैनि बोरैबाय कबैनि बोरैबाय चासमाय चामा मानजाखा बोरैनि कामी बाइखरनि लुखुव ताई चलानि कामी बिचन्द्र मननि पतिसरि वहिनी फाइका हेके बेलाय खादुमा कक तामनि हिमालय आं नंनि ससियेल मिडिया वो नि बिसिंति आं सानानि मुजुगु आं केवुनि एगेन्स्ट हेके फाइनानि मुजुगिया बाट तिनि आं योग यामुइना मा फाइका लाइभआव तामनि हिमालय आं लाइफआव ताकसुक जरा केबुनि हामिया नायाखौ आं जसुक जरा मानसाक आं बरनो लगे रिफायो बरनि हामजामा तुइ फायो एज ए तिब्रामथा लिडार हिसाबै नाय आं बरनि सेवा खाइचे फायको फाइको बरनि हामिया खाइ फायको तिनी ओ कंगनबारनि ब्रेकिं निउज नुगैनाय बेलायनो आं साक साकनो लासिमा हाइबो कलाइखा बा बेलायनो साक साकनो जलिमाबो कलाइखा तामनि हिमालय ओमहाय कैसा बनि न्यूज चैनल बुंसि ककनो बारफु आं साइमानो अबो बु न्यूज चैनल खाय ओमो कैसा फेक न्यूज चैनल आं जत न्यूज चैनल नो सुंका ओमहाय न्यूज चैनल तोरे तंग बा बु न्यूज चैनल आं बरबाय कम्युनिकेशन आइना नि थांका किन्तु केबुबाय आं कम्युनिकेशन फाइमालिया तामनि हिमालय कैसा फेक न्यूज चैनल ओमहाय के रजांमानि बागैनाय आं तिनी योग यामुइने बा बायदोगो तंगैने आं लाइफ मा फाइका तिनी तिप्रा मथानि अंगैसे आं सामुं फाइ खलाइ फाइको आनि जाजांमा हिंके आं कैसा ससियेल मिडिया बाय जुक्त तंगो तामनि माले आं रील रखायो एक आं कबांमा बरनो बरबायबो ओ रील न तुइने आं कक बांजाक तामहिने हिमालय रील रखाइखांगेसे सिनि बरक तिप्रासाके सायाफु चिनी तिबा नाकारसानो कैसा कल फाइमानि बागैने किसा बाथागै माथांका एका जतनो कोइनान मसुको आं ता लाइव भिडियो फाइतंगो प्लीज नर कल ता खाइकोदि तामनि माले कल खाइखांका नि जे लाइव भिडियो अब कानेक्शन डिसकानेक्ट ओं थांगो हाइनि बागैने आं नरंनो कयजाबो नर ओलफानो कल खाइदि हिंका आं तिनि सामानि कोखे हाइसि सिनि तिप्रासारो रील खाइका हिंके बले हामियाफो नेता खाइतो तै बाइके रील खाइमान बाइके भिडियो खाइमान बाइके विभिन्न रकम कक साजागो किन्तु ओ जे बरक व्यक्ति हेके सानाय गुबुननि भिडियो नखे नायो बरक आं तिनि योग यामुइसि मासावो तामनि हिमालय फातार हास्तिनि बरको नायदि आं नरनो कैसा कोइनानि मुजुका आनि जदि न कगो साया तंखा आं नाकारसानो आं नाकारदि फातार हास्तिनि भिडियो हके गोबांमा आईपीएस बरक आईएएस बरक गोबांमा कतर बरक कतर रक रील खाइखांगे बरनि भिडियो जों नायजागो व्यूअर्स खायो फलोअर खायो कोनो खाइजाया किन्तु सिनि तिप्रासानि बिसिंगै बा तिप्रा हास्तिनि बर रक भिडियो फनो रील खाइखांगे बा चिकन शॉर्ट स्क्रिप्ट भिडियो खाइखांगे बरनो मनैजागो ओमहाय खाइने तामो माननाय हाय माननाय हाय गाने आं तिनि कामिनि बरबाय नमा वालायखा आं साइमान आं साबाय वालाय फियाबा आं बुं सानानि नायया तामनि माले जे बरना आं सा बर काहामकेनो साइमानो बर चिकन मेटर न
পার্টি ও তাতি সাথে হেকে নং উইদাউট এভিডেন্স হেকে তা খাইদি যদি ন আনি বমুইনাই আবহাই proof of evidence kariman khangke sadi without evidence without proof heke ta sadi ang kaisa borbai chasmai tongo heke tongo hini aba heke true ta khaidi nong fight khaine ke as a politician as a nong kubui no politician borong ke nong ang bai direct fight khaipedi tamon himalaya thanai 2023 ni bidan sabha ang nukha ang tini sanani mosogo yok yangoi ma sao o yasi tini ang masuru কিছু সিপিএম নি বরফা নংইমানো বা কিছু বিজেপি নি বরফা নংইমানো বা কিছু সিনি তীব্রমর্থা নি লিডার অফা নংইমানো তামনি মালে এজ এ লিডার সেগলাই ফা নংইমানো কিন্তু আং আবাহাই সানানি মুসুয়া কিন্তু ইয়গ ইয়াংইনি মা সাও তামনি হিমালে বরফ যে আনো অবাহাইকে খাইকা আনি বুংই যে হামিয়া প্রচার খাইকা যে নিউজ চ্যানেল হাই ফেক নিউজ হেকে রজাকা অমা হাইনাং জীবন ফানো বিশ্বাস খাইয়া आं नरक समाजनि तां सिक्रा तां अक्रा ताको बुखुक जतनो नां सानानि मुसुक जाव नरबो अमा हाइनो एविडेंस नर रिप्लाई रुदि अमा हाइनो तामनि मले आं अ न्यूज नो ब्रॉडकास्ट खाइनानि नाय दंगो आं सोशल मीडिया नो आं काइसानो कोइनानि मुसुको प्लीज नरक अमनो जरा तंसिनि सिरुगदि तामनि मले बसखांगो सिनि बाय इलेक्शन नंनानि नाय दंगो बसखांनि बसकानि 5 तारिखो चिनि बाय इलेक्शन नंनानि नाय दंगो ओ बाय इलेक्शन तो इफानो आनि बिरुद्धे इमानो तामनि मले आं एज ए मिर्जा काठलिया एडीसी उनके आं मिर्जा काठलिया नि काइसा खरकसा पाब्लिक बा खरकसा आदंग इमानो किन्तु जों बाय इलेक्शन विधानसभा खमना निका चिनि मिर्जा काठलिया जों 5 टा विधानसभा खलायो ओ 5 टा विधानसभा नि बिसिङै काइसा सिनि दनपुर विधानसभा बखलायो अमनो तुइफानो आनि पिछने नाङैमानो बरक तामनि मले बरक कबै कथानो तुइने किरिजाक ब सीपीएम नि बरफा नङैमानो बीजेपी नि बरफा नङैमानो जेकेबो ओङैमानो इनके आंनो न कयनानि मोसुगो अमा हाइनो नर हामियानो ता खाइदि काहामखे नर बरनि डेभलपमेन्ट सुस खाइदि काइसा बरक बिदु खाइका रियल खाइका आबा हिंगे जे बरक हामियावनै आबा हाइया किन्तु नरक एमनखे प्रमाण छाड़ा आनो अबखे फुनुरखा जे पतिसरे तिप्रामथा शान्तिबाजा तिप्रामथानि नेता खरकसा गुबुननि बोरैबाय एहायबाय दंहैनै काइसा फटो बरजाखा आं सोशल मीडिया बा न्यूज चैनल आं कयनानि मोजोगो नरनि न्यूज रफोरखे आबनो किसा काहामखे अपडेट रैरदि तामनि मले आनि रो आबहाय फेसिलिटी करि बाबा आं फेसिलिटी रनानि ताक जरा करि एडिट खाइनानि जरा करि बागे आं साइमिया हाइन बगे आं न कयना मनो न नाबर किसा एडिट खाइने फुनु गइरदि बरो काइसा बोरैनि फटो रखा तामनि मले पूरा ट्रेन ऑफ ब्लू जाब साखै रिरुखा आबनो ना राम साम जदमनो तामिनि संनाय हेके साकांके मनि कथबो फायो जलिमाबो फायो हानि बागैनै आं कयनानि मोसुगो अबहाय नर हामिया सामगता गदालदि बा अमहाय बयनि काइसानो काइसा साजांमानि किरि ओइने अब खाइमानो तागेदा आं ताकसु जरा अमहाय नेगेटिव थिंकिं केबनो खायाको आं बबा ग्रानोबो कयनानि मोसुगो दुइटा सिनि बाय इलेक्शन नंनानि थाङै दंगो तामनि मले तिनिओ बाय इलेक्शन नि तुइनो मेटर कासाका आं साइमानो बक्सनगर विधानसभा केन्द्र ताई सिनि दनपुर विधानसभा केन्द्र किसा पगै तंगा बक्सनगर विधानसभा केन्द्र बाय दनपुर विधानसभा केन्द्र न अमनो विशेष खाइनैनो आनि बिरुद्धे हेके नांजाका तामनि मले आं काइसा दनपुर विधानसभा केन्द्रव कलायो एडीसी इलेक्शन खलाइनानि थांगांके हानि बागैने बर अमा हेके अपप्रचार खाइनै चिनि तिप्रामथान सबाइनानि नाय हेके आं महाराज नाबो प्लीज आई रिक्वेस्ट यू महाराज आप देख लीजिए तामनि हिमालय अमा हेके खाइनै बर जो थिनिना चिनि बरनो तिप्रामथान कैंडिडेट रियावैना आलका कुबुन कैंडिडेट रखे बोले बरक सपोर्ट खाइनिफु तिप्रामथा कैंडिडेट रखे बोले बरक सपोर्ट खाइ बम हाइ ककबा दरगांके फेल आनि मते के हाइसि
आं बुबाग्रानो जथेस्थ हामजागो आं हाइपान आं CPM Congress BJP नां सापर्ट खाइमिया दरगारंखे आं जान रुनाय आं बुबाग्राना हामजागो तिप्रा मथानि बागैने आं बुइ हामिया फानो खाइदों प्रुल फानो खाइदों तिप्रानि मथानि बागैने आं हामिया खाइया तिप्रा सानि बागैनाय हाइनि बागैने नरना आं जतन कइने मुसुबै जे आनि बागै हामिया खाइने खाइ दंथं आं आबनो कुनो जैया कुनो मेटा ना जैया तामुनि हिमले अमो काइसा फेक निउज से साजागो अमो कुनो आसल निउज बर रुइसि माइया हेके आं जारा निउज चैनल सोशल मीडिया तंनाय रंना आं कयो नरक अमनो प्लीज नरक अमनो रिकवरी खाइदि अपडेट रुदि आं खना शान्ति बाजार PSO आं FIR खाइनानि थाङै दंगो हेके आं कयनाय आनि महाराष्ट्रनाबो आं कयनाय आनि जारा तिप्रा मथानि आदं आनि MLA सार आनि MDC सार आनि EM सार आनि CEM सार ADC नि सार बरनोबो आं कयनाय अमनो कमनो तुइने किसा नरक अपडेट नादि तामो हिमालय सुनो चिकन मेटार अम हाइके वायलेंस नामैनाय सिनि जे तिप्रा मथानि जे NGO बा सिनि संगठन सबायनानि नाय दंगो बाहि हिमालय बाहिके सबायनि हिमालय अम हाइके काइसा हामियानो जुक्त खाइरु खांके सिनि बरनि बखा बाइथां खांके अम हाइके सबायने बर